नै कापुरपुरा सकनि बाङाय सिगाङावहाय लामानि सागालथिं फुख्रि थानाया बेयाव गारि गंसे बेलथायनानै दोङो। बेलथायबावासै गारिया माबायदि मोनायाव बेलथायनायनो नायलाय गारि नाम्बारखौबो नाय बबेनिमोन बेबा लोंनानै सालायनायदां उल्था नै राइट साइडथिंसो थांखादों लेफ्टथिं जानांगौ खिन्थु बिनिया राइट साइडथिंसो लादों नै नायलाय। Mana kita aku? Orang pun biasa dibuat di sini. अरां माबायाथ' बि सनितपुरनिखासो गारि नाम्बारा। बिसोरो बिसानो सनितपुरनिबो दोङो अरांनिबो दोंमोन दां ढेकियाजुलिनिबो दोंमोन। औ बेफोरो सनितपुरावनो गोग्लैजोबो नालाय अराङाथ' सनितपुराव गोग्लैनाय नङा।